khana 15 August 76 Independence Day एबा भारत हाकतर यगमनि साल भारत हाकतर यगमनि साल त्रिपुरा हास्टेनि जत लोकरनो आनि सागबाय थां ते तिति एदिसिनि अंगै पाइप्ले हामजागमा ते खुलमा याफार भारत हाकतर यगमनि साल जों जोंनि बुसकांनि त्रिपुरा दफानि हामख्रायरगनो नाहरै दै बोसोरनि जे ताबौनि बुबाग्रानि नेतृत्वे जों थानसाङै त्रिपुरासा यावलायनायनि बागै जों जबा खायलायदोंमोन न' स्प्रिट बायनो जों फायनाय साल' दै बोग्रा दै थानसा खालायै जोंनि त्रिपुरासा नंबो हायनो जों यावग्रदानि बागै जों सागथार लायनानै नांनाय थानसा लायनानै नांनाय जों भारत हास्ते भारत हाकतर यगमानि बाहायखि यवखा जे भारत हाकतरनो फियगनानि बागै जबा खायथांनाय जोंनि हानो हामजानाय दखानो हामजानाय थै थांनाय गोबांमा लिडार्स दे असंख्य सिनिया दाखौ भारत हाकतरनि बर'नो जों मध्य खायलायै बर'नि इन्सपिरेसन बाय जों बुसकांनि साल' जोंनि दखानावबो जों बाहायखे फियगलायनाय मनो जों वानस लायै बुसकां आगलायनाय जतन हामबाय